रास्ता क्लियर क्लियरेंस लो गाड़ी नहीं सका गाड़ी बोलो पहले ना आगाओ jangan kata darah mereka seperti itu lah gaड़ी नंबर काना ओइसनी मिलछिनी साकुको साबी बायदिला कायसा बुस्थु दं जब आटा प्लेट बिला लगा এটা পুরো বক্স দো बिठाने से ठीक करे जब दे सब फॉर्म में जब दे बा रुको ये सेक्शन नहीं हुआ ठीक है তিনি সারিগ 5টা 5:30 সময় সিনখানি খবর পাইও কাইসা গাড়ি बोलेरो पिकअप गाड़ी बिनि नाम्बार अंखाय TR01 AX 1543 नाम्बारो कफ सिरप तुबुई yang तेलामुरा दिगदिगि निसिमि आगरतला दिगदिगि थांनाय बाया बेलफांथि थांनाय नि सिनखानि खबर दङ गा आ खबर मानैनो हांतिनि सिनि ट्राफिक इंस्पेक्टर समित देवरमा सारनो बिनि सुबा सुसानका ब फाइकिया बिनि स्टाफ फाइकिया तै आनि ऑफिस थानानि ऑफिसर तै स्टाफ मिलिबोय जोंरो बेलफां नाकाव जों एम्बुसो आसुखा बिनि परे साराबसानि परे जों गारिनो जे जोंनो खबर दंमाने ओ गारि फाइ सफाइकिया सफाइमा परे जों आटकेवि नायखाव गारि बिसिङो टोटल आरो 30टा बक्स दङ ओ बक्स बिसिङो एस्काप दङ गनमा परे टोटल जों मांखा 4400 pieces एस्काप मांखा जों गारि बिसिङो खरकसान रमखा सन्जित देवरमानि जे चालकनो जों रमखा मार्केट वैल्यू तो 35-36 लाख रखनाय गाड़ी तेलामुरा दिगदिगि निसिमि आगरतला दिगि थांनाय हिनि सिनखानि खबर दंमोन।